Hey everyone, welcome back to another vlog. नोंथांमोनखौ जोंनि गुबुन मोनसे भिडिअआव फिन बरायबाय। लोगोफोर जोंनि दिनैनि क्वारेन्टाइननि लास्ट डे होनना बुंजायो आरो गुड निउसनो आरो दिनै नोंथांमोनखौ फोरमायनो सानदों आरो बेखौनो नोंथांमोनाथ' गम मोनदोंनो आरो जों मैया टेस्ट खालामदोंमोन बे लेबनि जि सेम्पल कालेक्टर बे फैनानै मैया थांबाय दा जोंना रिजाल्टआ दिनै आरो बे 10टासोआव बिदि फुङावनो आरो बिसोरो मेल हरदों आरो दा जोंना रिजाल्टआ आरो माने नेगेटिभ आरो जेखि जाया आंनो पजिटिभमोन ना जेखि जाया रिजाल्टआ नेगेटिभ आरो बे जोहोलावाबो खालामदोंमोन ना बेबो ओंखायनो बिनाबो नेगेटिभ फैदों आरो दा जेखि जाया जोंनि बे 14 डेजनि क्वारेन्टाइना जोब्बाय जों दा फ्रि आरो दा उदां जाबाय आरो एकदम जों फार्स्टआवथ' जोङो माने पुरा दाउफोरखौ जेरैबायदि बासायाव एकदम हमनानै दोनो ना जुनारफोरखौ जेरैबायदि केजफोराव बन्द' खालामनानै दोनो बक्सआव बेबायदि जोङो एकदम 14-15 डेज जोङो बिदिनो थाबाय आरो दा जेखि जाया लोगोफोर जोङो माने फ्रि आरो दा जों जेराव गोसो बेहायनो थांनो हायो आरो दा जेखि जाया बिनि माने दाथ' क्वारेन्टाइना जोब्बायनो जोंना दा फ्रि जाबाय दा ओंखायनो गाबोननिफ्रायथ' जोहोलाव अफिसाव थांनांगोन दिनै एसे माबा अफिस आवारनि उनावसो फैबाय ना माबाया रिजाल्टआ ओंखायनो दिनै थाङासै गाबोननिफ्राय बेयाव जइन खालामगोन आरो आं अलरेडि लोगोफोर चिकेन बानायनो सब बेफोरखौ रेडि खालामना दोनखाबाय नैबे बेहाय चिकेन दङ बे चिकेनखौ अलरेडि मस्ला चिलि पाउडार ओमफ्राय एसे नारेंनि रोसि ओमफ्राय चिकेन मसाला संख्रि हालदै बेफोर होनानै आरो थाव एसे होनानै मेरिनेट खालामना दोन्दोंमोन आरो फ्रिजाव दिनै माने एसे गुबुन स्टाइलनि बानायगोन सानदों आरो सानफ्रोमबोथ' एखे स्टाइलाव बानायबाय थायोना ओंखायनो सानबाय नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै बिदि होननानै आरो दा लोगोफोर आङो थावाबो पुरा बेरफुगासिनो दा बे चिकेनखौ बेखौनो फ्राय खालामनोसै आरो फार्स्टआवनो बिदि दा जोङो लोगोफोर बे चिकेनखौ बिदिनो आरो एसे गोजा जाहांनायखौ बिदि एवबाय थागोन आरो बिदिनो सिबिनां रायजो राजा नोंथांमोन बिथाङा दासो नुजाबाय नोंथांमोननि सिगाङाव दुगैना लागाबाय लोगोफोर खामानि मावबाय थादोंमोन अफिसनि आरो दिनै फुंनिफ्रायनो फन फैबाय थादों दिनै उन्दुबाय थानाय टाइमावनो फन फैदों अफिसनिफ्राय माहाय लेट सिखारदोंमोन नालाय मैया हराव मुभि नायबाय थादोंमोन बेनिखायनो लेट जाबाय बुदा जादों उन्दुनाया बेनिफ्राय फुङाव दिनै 8:30 जादों आरो सिखारनायाव 8:30आवनो दिनै फन फैदों आरो अफिसनिफ्राय सिनियरनि आरो माबा मोनसे खामानि मावनांगौनो दा बेखौनो मावनानै हरबाय माबा नेबाय थादों आरो फन फैगोन नामा होननानै आरो दिनै स्पेसियेल चिकेन माने जाहोगोन आरो माबायदि मिथिया आं संगासिनो आरो लोगोफोर जिखिजाया नेगेटिभ मोननायनि आरो सानै नेगेटिभ ना दिनै एकदम बेनिखायनो मोनजागोन आरो ओमफ्राय गाबोननिफ्राय अफिसबो थांनांगोन गाबोननिफ्राय आरो बिना सानफ्रोमबोनि डिउटिया जिखिजायाथ' मावखानांगोन ना सानफ्रोमबो ओरैनो न'आव थायै बहा मोनजानो ना लोगोफोर मेरिनेट खालामनायाव आरो बारा एसेबां संख्रि होआखै एसे स्लाइटलि संख्रि होजाबाय आरो एसे बेदर संनायाव आरो एसे नांबाथाय एसे होनांसिगोन आरो बेनि लोगोफोर बेनो चिकेना एसे गोजा जाहांदोंना मोननायावनो बेनो आरो एसे टाइट जानायसिम बिदि एवबाय थागोन आरो बिदिनो लोगोफोर ओरैनो जों दा चिकेनखौ थिखांना दोनबाय एसे एवनानै आरो दा बेखौ साइड खालामना दोनसै दानिया जोंफोर जे दङना सामब्राम गोजा बेफोरो सब मस्लाफोरखौ हाना दोननायफोरखौ आरो दा बेहाय थावा एसे एवनोसै आरो दानिया जों बे एवनाय बे टमेट' आरो सामब्राम गोजाफोरखौ बे ग्राइन्डाराव सोना लानोसै ग्राइन्डिं जाराव बिनि उनाव एसे थान्दा जाबाथाय बेखौ ग्राइन्ड खालामसिगोन आरो दा लोगोफोर जों ओरैनो पेस्टखौ बानायबाय बेहाय हालदै होआखैना ओंखायनो कालारा बिदि जादों आरो जिहेतु दिनै जोङो चिकेनखौ एसे रेस्टुरेन्ट स्टाइलाव बानायनो सानदों आरो एसे गुबुन स्टाइलाव ओंखायनो थावनि जायगायाव दा एसे घि होनोसै आरो 2 चामचसो घि होनोसै आरो सारायाव दानिया जों बे घियाव होगोन आरो घि चामचनैसो होबाय बेहाय जिहेतु एसे मोदोमनायनि आरो दा बेहाय चिलि पाउडार एसे होनोसै कालारनि थाखाय आरो चिलि पाउडार
ओमफ्राय दा धनिया पाउडार एसे होनोसै आरो एसे हालदै पाउडारबो एसे होनोसै दा बिदिनो एसे सम मस्लाखौ बिदिनो घियाव एवबाय थानोसै दानिया जोङो बे जि ग्राइन्ड खालामना दोननाय जि पेस्ट ना टमेट'नि पिउरे टमेट' आरो बे सामब्राम गोजानि जि पिउरे बेखौ दा जोङो बे थावाव होनोसै आरो बेखौ जों नायनो बे घियाव बेहायनो आरो मस्लाफोरखौ दा बिदि एसे एवबाय थानोसै आरो जेब्लासिम बे थावा एसे ओंखारलाङा आरो बिदि जिं जिङाव अब्लासिम बेजों मस्लाखौ एवबाय थागोन बिनि उनाव जोङो बेदरखौ होसिगोन आरो बेहाय एसे संख्रिबो होनांसिगोन संख्रि बेहाय दहाय खम होदोंमोन ना बेहाय संख्रि होनोसै आरो बेहाय लोगोफोर दा जोङो चिकेनखौबो बे ग्रेभियाव होनोसै आरो दा एनै गोदौगासिनो ना गोदौबाय दा चिकेनखौ होनोसै आरो दा बेखौ एसे खोबनानै दोनसै खोबनानै बिदि 5 मिनिटसो दोनसै बेफोर नैबे जाबाय आंनि मस्ला न'आवनो बानायदों आरो दा बानायदों गरम मस्ला बेहाय होदों तेजपात बिलाइ गांनै ओमफ्राय दालचिनि थुख्रासे एसे गिदिर ओमफ्राय उनाव बेहाय लं होदों ओमफ्राय बोरि इलाइसि एसे गिदिरजों गोसोम गोसोम खालामनानै इलाइसि ओमफ्राय आरो जिरा बे जिरा मस्लाखौ बेहाय ग्राइन्ड खालामनानै बे मस्ला बानायदों आरो गरम मस्ला आं नैबे मस्लाखौ बेदराव होनोसै आरो बेदराबो अलरेडि दैया रानबाय ना ओंखायनो बे मस्लाखौ गरम मस्ला आरो बे सिक्रेट इनग्रेडियेन्ट बेखौ होनोसै आरो मिक्स खालामना होनोसै कालारा जि मोजां जादों ना लोगोफोर माबायदि नुदों नोंथांमोना खोन्थाबानो जाबाय दा आरो एसे 5 मिनिटसो दोननोसै बिनि उनाव बेदरखौ थिखांनोसै आरो मोनबाय लोगोफोर एनै जोंना फाइनेल लुक चिकेननि बेनो आरो दिनै बानायदों एसे गुबुन स्टाइलाव आरो रेस्टुरेन्ट स्टाइल होनजायो आरो जेखि जाया आरो नैबेथिं दङ दालि ओमफ्राय ओंखाम आरो बेनो आरो जोंना दिनैनि लान्चआ बिराद उखैबाय लोगोफोर दा जानो थाखाय जिरायबाय आरो आरामनो जिरायनानै जानोसै आरो दा बिथाङाबो एनै बिथाङाबो जिरायफैबाय अफिसनिफ्राय फननो फैबाय थादों बेनिखायनो थाब थाब जाना लानोसै आरो नङाबा आरो जानाय गेजेरावनो फैबाथाय डिस्टार्ब जागोन ना दा ओंखायनो लोगोफोर जोङो जानोसै मोनसे पिस जानानै बुं आंनि भिउवार्सफोरखौ जाना नायनोसै लोगोफोर दालि मैयानिनो आलुमोन बियो दरनै आलु दंमोन मैयानि बेहाय होदों दिनै दालियाव नुनायावथ' मोजां नुदों जानो टेस्टि जाबानो जाबाय ने टेस्टियानो जाखागोन बे लोगोफोर आं माने साक्सेसफुल जानो हादों होमबा ने बानायनानै बिदि गोदान रेसिपि संनानै माने साक्सेसफुल जाबा मोजां नाङो आरो गावखौनो दा बिथाङा लोगोफोर जानानै बुंनोसै माबायसा जाना नायनोसै बेदरखौ जा ग्रेभियाथ' मोजांनो जादों टेस्टि ना बोरै जालांदों लोगोफोर दा आं थानो हाला लोगोफोर बे टेस्टि होनदों ना दा आं जानोसै आं लेग पिस जानोसै लेग पिस दा आंबो जानानै बुंनोसै माबायदि जादों टेस्टि संख्रिफ्राबो बिराद थिग जादों पारफेक्ट जादों आरो जों जेसेबांनि जायो संख्रि बेसेबांनो जादों सब थिगानो दङ गेदेर पिसफोराबो एनै गुरै जालांदों गेदेर पिस बेदरफ्राबो गुरै जालांदों आरो दा लोगोफोर जोङो जाबाय थानोसै आरो नोंथांमोनखौ एसे उनाव लोगो मोनसिगोन लोगोफोर जोङो ओंखाम जाखांबाय पुरा आं दिनै गोदान स्टाइलनि जे चिकेन बानायदोंमोन ना बहुत टेस्टि जादोंमोन दिनै टेस्टि जादों दा बेनिफ्राय बानलु गोसाबो जादोंमोन आरो बानलु गोसा जाबाथ' पुरा मोजां मोनखायो ना जों बानलु जाग्रा मानसि नालाय खायफाया जेनेबा खम जायो खिन्थु जों एकदम बानलु गोसा जाबासो ज्रोम ज्रोम जाबासो मोजां मोनो आरो जानानै गोग्गोम जानानै दा जिरायगासिनो आरो बिसिनायाव